Good morning everyone. जों दिनै कायसा 39 assembly ni ongoi दिनै कायसा जों इरो protest rally माखलाय लेहा तामाने हनालाय नक जतो सिए कयेकदिन आगे सालनै सालथाम आगे जुब मुचारक जिनि बबाग्राना तै जे कर हामिया सामानि बबाग्रा थैका नै सिबनो जों अखलाय सिलिंमा ongoi जों मनो सिलिं जाय जोंनि जुब मुचने थानि जों मनो संगानि नाय जे जिनि बबाग्रा आखलाय थैका नै जों नक स्लोगान मानि बनि जवाब नक मारनाय तामानलाय जिनि बबाग्रा गाम दंत जिनि बबाग्रा साखाम गाम दंत नक्तानि बबाग्राना तै जे आखलाय करक सामनै सि करनो जों सिलिङो जों आबनि बायनो दिनै कायसा जों नतुन बाजार जों दिनै कायसा बाजार रेलि खलायलायो एरपरे सुदु बुया बनि परे जों आरो कायसा रेलि खलाय हा जे फाइने 5 तारिख न तै जे कायसा मास गेदारिं होनाय आस्था बलदर नभेम्बरनि 5 तारिख अबनो तैबो जों दिनै कायसा इरो रेलि खलायलायो आबनि बायनो दिनै इरो चिनि टिडब्ल्यूआर ओ फाइजाक एबं पार्टीनि बो फाइजाक एरपरे दिनै इउनि जे फाइने बेवनो जतन पाइपलाय हामाय मारा तामानिलाय दिनै सुगजरा रोमानि बायचना बाजार रेलि खलायना बागै आबनि बायनो आं सानानायो जे चिनि बबागाना जरा हामिया सानाय राव जों नंनो साबधान खलायनाय जिनि बबागाना तै आखलाय न हामिया तासनि harna bagai tu cini tu logo cini ni bazar le tu five to five tu cina hana mutanga bagai tu bagai logo